गस्ला गोदान नायनो फैदों नै 39 साइज 39 40 गानबाबो एसे लुज जाबाय दाना बडियानो गैला नालाय दामा बारा नङा गाइस माने only 1049 ट्रेन्ड्सनि माला आरो जोरनाया बहुत मोजां आं बोसोरथामसो जाबाय बेखौ इउज खालामनाया ट्रेन्ड्सनि ब्रेन्डखौ थ' नोंथांमोना इन्टारेस्टेड दंबा लाबानो जाबाय हाय फ्रेन्ड्स गुड मर्निं आसा खालामो गासैबो रायजो राजाफ्रा मोजां दङ दा गोबावथार जाबायमोन भिडिअ खालामनो हायाखैमोन आरो गोबां बिजिमोन अफिसाव दा फाइनालि दिनैहाय आंनि बाइकआ बाहेरायाव थांसिगोन मणिपुर स्टेटआव दा माने आं बाइकखौ फानबाय आरो स' दिनै लास्ट बे बाइकआ आंनि अफिसाव सहैगोन दा बेखायनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट भिडिअ माने आं बाइकखौ फानबाय दा सोरनो फानखो डिटेल्सखौ होगासिनो दङ दा गाइस आं बे बाइकखौ फानबाय आरो बे बाइकखौहाय दायो लादों फार्स्ट दा बे बाइकआ फार्स्ट अनारा आंनोमोन दा बिनिफ्राय सेकेन्ड अनार जासिगोन माने आं फानबाय आरो बेखौ स' बेंक एसिस्टेन्ट मेनेजार आं फानबाय मणिपुरि सेंग्राया दा लास्ट बे बाइकआ आंनि अफिसाव सहैगोन प्लास बिनि अफिसावबो सहैगोन आरो माने आं डिलिभारि दिनै हरसै आरो बेखौ हैनोसै माने बेबो साख्रि मावखायो मानसिया मोजांखा जोबोर मोजां सालायगोन बियो गारिया जेबो प्रब्लेम जायाखै गासैबो डकुमेन्ट्सआ अके जोब स' गाइस दिनै आं बे बाइकखौ हरनोसै बे बाइकआ ओरैबायदि इन्जिना कन्डिसना ओरैबायदि मोजां दं दाबो माने आं बेखौहाय माने आं आपग्रेड खालामसिनो आरो गावखौहाय माने बेलेग लानो सानदों दा माखौ लानाय जायो बेखौ बुंनो हाथ'वा बाट बे बाइकआ दिनैहाय फाइनालि गुबुननि आखायाव थांसिगोन अ माय गड फार्स्ट बाइक बायनायमोन माने गुड मेहनतजों गोदो जब मावजेनबा दा बे बाइकखौ आं हरसिगोन माने आङो गोबावबो जाखाबाय 5 इयार्स जाबाय ओंखायनो हरनोसै आरो ना अननाय मोनो गाव बायनायखौ फानो बाट उफाय गैया बोथोरा थिनबाय जेला फानसै बे बाइकआ दिनैहाय आंनि अफिसाव लास्ट सहैगोन प्लास बिनियावबो सहैगोन बेथ' जाबाय एसिस्टेन्ट मेनेजार बेंकनि आं बिनो डिलिभारि हैनोसै आरो गारिखौ एसे साफा खालामनानै मैया एडभान्सबो हरबाय बि आंनो दा फाइनाल डिला दाहाय जागोन माने एकाउन्टाव सोनो हागोन आरो बियो थ' जियानो जा लोगोफोर गोबांथार बिजियाव दंमोन बेखायनो आपडेट खालामनो हायाखैमोन दिनै एसे सर्ट ब्लग भिडिअ होनोसै नोंथांमोन नायलांबाय था दा फार्स्टआव आं आंनि अफिसाव थांगोन बेनिफ्राय 3थासोआव आं बेखौ डिलिभारि खालामसै आरो अ माय गड गोसोखौ एसे मारैबा मोन्दों माने हरनोबो बानाय मोन्दों उफाय गैया दा गाइस आं बाइकखौ एसे मडिफाइ खालामदों आरो मानो होनबा फग लाइट लागायबाय बे अरुणाचल शिलं थांबा ओरैबायदि हेल्पफुल जायो बिराद मोजां मोनो आं सालायना अरुणाचलाव शिलंआव ओमफ्राय आं हेन्देलखौ इनस्टल खालामदोंमोन हेन्देला माने इनफिल्डनि हेन्देल ओरैबायदि कनफिडेन्ट जायो माने हाइवे सालायबा जेबो मावा आरो माने बुहुत माने स्ट्रं मोनखायो आरो प्लास नैबे जाबाय मबाइल हल्डार गुवाहाटि थाङोबा ओरैबायदि हेल्पफुल जायो आंनि थाखाय एग्जामफोर होयोमोन आं सिगाङावहाय बेखौ लानानै ओरैबायदि मेप नायनाय थाङोमोन आरो आंनिया बेनोखा जास्ट हेन्देला इनस्टल खालामबाय बाखि फिसा सेन्स दङ फग लाइटफोर दङ बे लेग गार्डफ्रा एसे मडिफाइ खालामनाय माने फाइनालि बे गारिया दिनै बिदाय आंनिफ्राय गाइसमोन दा फाइनालि नै आंना बाइकआ बेयाव लास्ट स्टेन्डिं जाबाय बिजयनि दखानाव ना बिजय लास्ट आज के बाद पुरा बिदाय हबे नै बावहाय बार्थ सार्टिफिकेटनि एक्सुवेलि जायफ्रानोखि बार्थ सार्टिफिकेट अनलाइन खालामो ना पारमिसन लाग्रोनांगौ पारमिसन लानानै माने डिसि अफिसनिफ्राय पारमिसन लानानै बेखौबो हस्पिटालाव हैबासो नोङो सार्टिफिकेटखौ मोनो आरो स' बे पारमिसन लेटार बियो बेखौ प्रिन्ट खालामबाय ओमफ्राय आङो दाहाय दसे उनावहाय अफिस टाइमावहाय माने हैनोसै आरो माने पिएचसिआव हैनोसै होमबासो एप्रुभ जानानै बार्थ सार्टिफिकेटखौ मोनगोन दाना गासैबो डिजिटेल जाजोब्बाय ना सेल करिलु एজন বেংক মেনেজাৰ লৈছে এইটো অঁ আজি পুৰা টাটা বাই বাই অঁ মেমৰি লাগিব যে বাইদেউ दा फाइनालि फानबाय गाइसमोन दा अफिसाव माने लास्ट दिनै बे लास्ट दिनैनिफ्राय गैला बे बाइकआ माने फानबाय आङो स' लास्ट अफिसाव थाफैबाय आरो गाइसमोन माने बेयावनो पार्किं खालामोमोन आं दा बाइक फाननानै नै कफि ओमफ्राय क्रिम बनसो जाबाय उफाय गैया नै मोनजायासै सिबाय फैसानो गैयाना नांगौआसो फानखादों आङो फैसा गैया ओंखायनो दिनै बेजोंनो गोजोनथ'बाय आरो ना नेक्स्टआव गारि गोदान लायोबा जाहोनसै बेनो फानबाय दिनैनिफ्राय आंनियाव बाइक गैला दङ गंसे बोराय आरो ना बाइक गोदान लासिनो फानबायना बुजिदो